So hello guys, welcome back to the channel. My name is Bilkam. Hello guys, absolutely fine. So friends, today I'm going to video आरो मा टपिकनि सायाव भिडिअ बानायगोन नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एन्ड टाइटेलाव नायना मिथिखाबाय जे दिनै आं मा टाइपनि भिडिअ बानायगोन ओके जेरै नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलाव नुदों जानो हागौ जे मिस्टार इनसनि इउटिउब चेनेला हेक जाबाय होनना सो आं बेयावहाय नोंथांमोनखौ बुंनो सानो यस नंगौ मिस्टार इनसनि इउटिउब चेनेला सोरबा हेकारनि नोजोराव गोग्लैनाय बिथांनि इउटिउब चेनेला हेक जाबाय ओके सो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा खोनानो मोनना जोबोद दुखु मोनदों आं आं एसे सिगां बिथांजोंनो पार्सनेल मेसेज गेलेदोंमोन स' बेवहाय आं सोंहरदोंमोन ओके स' बिथाङाबो खोन्थाहरदों यस नंमारगौ रिप्लाइ हरदों बिथाङा यस नंमारगौ बिथांनि इउटिउब चेनेला हेक जामारबाय स' दुखु मोनदों बिरादनो खोनानो मोननाहाय बर'नि गेजेराव सासे रस्टारमोन बिथाङा जोबोर मोजां भिडिअ बानायगौमोन जे माखासे गुबुंले भिडिअनि सायाव खौ इमप्रुभ खालामनो थाखाय बिथाङा भिडिअ बानायमोन सासे रस्टारमोन So, दुखुनांथाव sad. So, बे इउटिउब चेनेलना मा सिस्टेमनि हेक जायो मा रिजननि थाखाय हेक जायो आरो मा टाइपनि जों मा गोरोन्थि खालामोबा जोंनि इउटिउब चेनेला हेक जानायनि चान्सआव फैयो स' दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथां बर'नि इउटिउबार्सफोरखौ बर'नि जे इउटिउबार्स बिथांमोननिसिम एडभाइस होनो सानो अके स' माखासे रिजन्सफोर थायो बे रिजन्सफोरनि थाखायबो जोंनि इउटिउब चेनेला हेक जानायनि चान्सआव फैयो ओके स' फार्स्ट अफ अल आं नोंथांमोनखौ बुंनो सानो जे नोंथांमोना जे जिमेल आइडिजों इउटिउब चेनेल खुलिदों बे जिमेल आइडिखौ रावनोबो देखायनाङा आरो रावनिबोसिम शेयार खालामनाङा ओके आरो जेनेबा बायदिसिना एप्लाइ खालामनाय बागेरा बेफोरावबो शेयार खालामनाङा बे जिमेल आइडिखौ ओके बे जिमेल आइडिखौ रावनिसिमबो शेयार खालामनाङा एबा देखायनो नाङा ओके नोंथांमोना बे जिमेल आइडिखौ शेयार खालामलायोबा खोन्थालायोबा एबा गुबुननिसिम शेयार खालामोबा मा जागोन नोंथांनि इउटिउब चेनेला हेक जानायनि चान्सआव थायो हेकार्सनि थाखाय बे खामानिया जोबोर इजि खामानि ओके बास नोंथांनि पासवर्डखौ मिथियाबाबो नोंथांनि इउटिउब बे जिमेल आइडिखौ मोनबानो पासवर्डखौ मोनालासिनो जिमेल आइडिखौ मोनबानो नोंथांनि जिमेल आइडिखौ हेक खालामनो हायो इउ सुटकि बाजाते ओके आरो सेकेन्ड टिप्सआव आं नोंथांखौ होनो सानो नोंथांनि बे जिमेल आइडिनि पासवर्डखौहाय एकदमबारे स्ट्रं होना लानांगोन जेरै एल्फाबेट हेशटेग एल्फाबेट बिराद स्ट्रङै होना लानांगोन बांद्राय इजि होना लानो नाङा ओके बिराद स्ट्रङै जानांगोन आरो जे नोंथांनि माखासे टिप्सआ जाहैबाय नाम्बार 4 टिप्सआ जाहैबाय नोंथांखौ खोन्थानो सानदों आङो जे नोंथांमोननि बे जिमेल आइडिखौ 2 स्टेप भेरिफिकेसन होना ला 2 स्टेप भेरिफिकेसन ओके 2 स्टेप भेरिफिकेसन होना लायोब्ला नोंथांनि बे जिमेल आइडिखौ रावबो मानसियानो हेक खालामनो हानाय नङा ओके 2 स्टेप भेरिफिकेसन होना लायोबा ओरैबायदि जायो जेनेबा फर एक्जाम्पल हमना ला नोंथांनि जिमेल आइडिखौ मिथिबाय आङो ओमफ्राय नोंथांनि जिमेल आइडिखौ हेक खालामनो नागिरबाय हेक खालामोबा मोनसे OTP फैखायो बे जेब्ला नोंथाङा 2 स्टेप भेरिफिकेसन बानाय बे 2 स्टेप भेरिफिकेसन बानाय समावहाय मोनसे फन नाम्बार एड खालामनायनि अपसन ओंखारो बे फन नाम्बारखौ एड खालामबानो 2 स्टेप भेरिफिकेसना कमप्लिट जायो आरो जेब्ला नोंथांनि जिमेल आइडिखौ जे हेकारा जे समावहाय नोंथांनि जिमेल आइडिखौ हेक खालामनो सानो बे समावहाय जेला जों 2 स्टेप भेरिफिकेसन बानायनाय समाव जों मबाइल नाम्बार होफायाखै होनबा बे मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थाङो ओके OTP फैयो बे OTPखौ मोनागौमानि बे नोंथांनि बे जिमेल आइडिखौ हेक खालामनो हाया ओंखायनो मस्ट इम्परटेन्टआ नोंथांमोनखौ बुंनो सानो आङो नोंथांनि बे जिमेल आइडिखौ 2 स्टेप भेरिफिकेसन होना ला ओके बिकज जों फुरा सिकिउर थानाया मोजां ओके सिकिउर फुरा सिकिउरै दोननांगोन जोंनि जिमेल आइडिखौ ओके आरो नोंथांमोनखौ आरो माखासे बाथ्रा बुंनो सानबावो आङो जे जोंनि बर'नि इउटिउबार्स नोंथांमोनखौ जे जोङो माखासे एप्स बागेरा थायोना नोंथाङा जे जिमेल आइडिखौ नोंथांनि बे मबाइलावहाय लगइन खालामनाय बे लगइन खालामनाय मबाइलावहाय जानला मोनला एप्सफोरखौहाय जेरै आर्निं एप्स बायदिसिना रस्टन बायग्रा बुहुत आर्निं एप्स थायो पेटिएम केस मोननाय बे एप्सफोरखौहाय इनस्टल खालामलाबायनो दोननाङा ओके फुरा सिकिउरै दोननांगोन नोंथांनि बे जिमेल आइडिखौ ओके आरो बे जे जिमेल आइडिया नोंथांनि मबाइलाव लगइन खालामदों बे मबाइलखौहाय रावनोबो दागांहो आरो दा देखायहो ओके एबा दांहोनो नाङा लोगोफोरनोबो दांहोनो नाङा जानला मोनला बिकज मानो होनना बुङोब्ला लोगोआबो जोंखौ सोंब्रहोयो ओके बिराद फाल्तु थायो लोगोआबो सोरबा
लोगोआबो सोंब्रबगोन जे नोंनि लोगोआबो नोंनि सायाव गाज्रि नोजोर होदों जानो हागौ नोंथांनि ग्र' जानायखौ नुनानै अके नोंथांनि जिमेलखौ मा जास्ट एसे थुनानै नायबानो नुयो जेरै इउटुब अपेन खालामबाय जिमेल आइडिखौ अपेन खालामबाय जास्ट नायनानै नोंनि जिमेल आइडिखौ हेकबो खालामनायनि चान्स थायो बेवहाय आं नोंथांखौ बुंनो सानो आं रावनोबो देखायलाबायनो मबाइलखौबो आरो बेनि गेजेरजों मा नोंथांनि इउटुब जे जिमेल आइडिजों इउटुब चेनेल खुलिदों बे जिमेल आइडिखौ रावनोबो शेयार खालामनाङा आरो नोंथांनि जे पासवार्ड बे पासवार्डखौ फुरा स्ट्रङै होनानै ला आरो जिमेल आइडिखौ 2 स्टेप भेरिफिकेसन होनानै ला अके स' दुखुनांथाव बाथ्रा बिथांनि इउटुब चेनेला हेक जाबाय बिथाङा उनफ्रावहाय इउटुब चेनेल खुलिब्ला नोंथांखौ प्लिज सापर्ट खालाम स' नोंथांखौ बिदिनो दोननो थाखाय एसेनोसै जे नोंथांनि इउटुब चेनेल जे जिमेल आइडिनि इउटुब चेनेल दं बे जिमेल आइडिखौ रावनोबो शेयार दा खालामल' आरो जिमेल आइडिखौ 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै ला आरो पासवर्डखौ स्ट्रं होनानै ला अके स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोना जे जोंनि बर' इउटुबार्स बिथांमोननिसिम अके जे जोंनि इउटुब चेनेलखौ जोंबो फुरा सिकिउरै लाखिनो हायो आरो 2 स्टेप भेरिफिकेसन बानायनायनि भिडिअखौ आं नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा बानायनानै आपल'ड खालामगोन अके एक्सट्रा बानायगोन आं जे इउटुब चेनेलनि जे जिमेल आइडिजों जोंहा इउटुब चेनेल दं बे जिमेल आइडिखौ 2 स्टेप भेरिफिकेसन खालामना लानाया जोबोद गोनां आरो बे 2 स्टेप भेरिफिकेसन मारै बानायो बे 2 स्टेप भेरिफिकेसननि थाखाय एक्सट्रा भिडिअ बानायगोन आं अके स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय